Hi everyone, welcome back to my channel. Ani godan video nोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोसो गोरबोजों बरायगोन होननानै लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं न'नि खामानि मावस्रांजोबखांनानै दुगैखांबाय आरोना दुगैखांनानै आङो साखिबो लागायखांबाय दिनै सानसेनि दिना मोजां बारग'लांथोंसैलाय आरोना सोरांबानो जिहेतु गारि घरा लानानै बाहेरायाव सालायनाय ओंखारनाय जायो ओंखायनो जेबो बेफोराव खैफोद आफोद दाजाथों होननानै आङो माने मर्निं आङो जेरावबो थाङैनि आगान सुरिनि सिगां आं माने फुजा होनानै लाग्रोखायो जायफ्रा आंखौ सिगांनिफ्रायनो भिडिअखौ नायो बिसोर मिथिखागौ आरोना आं मावखांजोबखांबाय दा खामानिफोरखौबो फुजाबो होखांबाय दा फिसाजोखौ स्कुलाव दोनलांनो रेडि जाबाय आरोना फिसाजोआ ब्रेकफास्ट खालायगासिनो दङ सनाया नै बिस्कुट जादों नै दादुन लिलिनो आयै मेंबां जाजोब्बाय नै नालाय मा इसे दोलानायजों मानायजों हाबफाननांगौना दिनै थ' नायलांबाय था सनाफोर दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम आरो आंनि चेनेलाव जायफ्रा गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां थ' नायलांबाय थादो आंजों लोगोसे नोंथांमोना बानि फिसाजोखौ स्कुलाव दोनलांनो थुफाबाय थादो दा टाइमिंआ चेन्ज जाबाय आरोना एसे आजादि लासै थांनो हायो सिगाङावथ' 7थायावनो ओंखारलांनांगौमोन 7:30आवनोमोन आरोना एसेम्बलिया ओमफ्राय दा गोजां बोथोर जानायखाय टाइमिंआ चेन्ज जालायबाय आरोना 8:25आवसो एसेम्बलि जों 8:10 8:00फ्राव ओंखारलांबाबो जाबाय दा थांनोसै दा 7:30 जाबाय टाइमा फिसाजोआ ब्रेकफास्ट खालायगासिनो दं बे खालायखांबाथाय थांनोसै लासैनो थ' नायलांबाय थादो सनाफोर दिनै बानि भिडिअखौ अननानै जोबजासिम रेडि बालायबाय थफ्लाखौ रेडि थांनोसैलाय सासेया नै भगबानखौ खुलुमबाय एबार ओंखारलांसै फैदो थाबनो टाइमाबो दसेनो माला जायो फात्ताखौनो मोना फैनानै ओंखाम ओंख्रिजोंल' संफैनांसिगौ आरोना ओंखाम ओंख्रि ओमफ्राय सनाखौ थुखैनांगौ दिनै फैदो थांगोरनोसै जों होनबा थांगासिनो ओंखारबाय थांगासिनो जोङो सासेया दखानाव मेथाइ लानोसै दे मा लायो स्कुल मोनफैबाय नै मैगंबो लाबाय नै दखान स्कुल खाथियाव मोनो नालाय मैफ्राय लाबाय आङो दिनै समबार मिरामिस जोंहा पनिरजों जोगोनारजों संनोसै थांफिनसै जों न'आव दा न' मोनफैबाय न'आवनो गायो आरोना बिस्रा बेखौ माबाखौ मैफ्राय बिदिनो लकेल मैगं बहल आरि बिराद माबा फानो ओमफ्रायो मैफ्रायखौ लाबोबाय आं मैफ्राय जानो बिराद गोथाव मोनो आरोना आङो ओंखायनो बेखौ जानोसै दिनै जाया गाबोन जानोसै दिनै जोगोनार दंखायो दाख्लैनि एसे सैसे ओमफ्रायो पनिरजों दिनैथ' समबार नालाय जोंहा मिरामिस संसै थाबनो उन्दुगोन सानानै बिसिनायाव दसे लानानै फुथुलायबाय गैया उन्दुआ मालाय दुमफ्लासो सिखारबाय जिजिया गारियाव उन्दुबोनायखाय बिसिनायाव दोनबा उन्दुगोनदां सानदोंमोन आङो गैया उन्दुआ मेंख्लंख्लंनो जाथारा मावदोलाय बिमाया गारियाव थादों दे माने मामिया मा संसै दे मा गैया आब'आ बोलो दादुलि मोखां स्लिम खौनो ना आब'आनो मा खालायनानै होयो खोलैनानै सनाखौनो संसै नै जोगोनारखौ हानानै लाखाबाय आङो जोगोनारजों पनिरजों ओमफ्राय आरो पनिरजों मैथाजोंबाव आरोना लेथेब लाथाब बाथोन बायदि खालामसै फिसा सानैल' ना जों बिमा फिसा ओंखायनो एसेयानो थोयो आरो ओमफ्राय नैबे फान्थाव थाइनैखौ सावनोसै सनाया गेलेगासिनो सनाया जोंना बाबा बोलो बाबा होनबावनाय दे होना आं संनानै लानोसै बे गेलेनायाव थाब मा होनबा पनिरखौ एवनानै लागोनसै आङो मैथाजों पनिरजोंखौ संहरबाय आङो एबार माबाखौ संनोसै जोगोनारखौ संनोसै जाबाय बेदर बायदि मोनजालायसिगोन दिनै मैथाजों सयाबिन मैथाजों पनिरजोंआ मैथाखौबो सावखाबाय आङो थाइनै फिसाजोआथ' जाया आंल' ओमफ्राय जोगोनार ओंख्रि दै होबाय गोदौगासिनो मोनबाय नै जोगोनार ओंख्रियाबो बाथोन बायदि खालायबाय आरोना ओंख्रि जानो बायो फिसाजोआबो जानो बाखायो ओंखायनो लेथेब लाथाब बाथोन बायदि ओमफ्राय फान्थावखौ नै बिदि माबाना लाग्रोबाय आङो दाहाय जानोसैबा सिफ्लेनोसै सनाखौ थुखैगोरनानै लानोसै माब्ला बेनो
ओंखाम संनाय हाबाफारिया जोबजोब्बाय एबार फिसाजोखौ थुखैनोसै नै फैदो हापानसि फैदो थाथा थुखैना लागोनसै आं सनाखौ दुगैखांबाय गाबदों दुगैनायनि गाबदों बे नङा दे उन्दैयावसो बिराद मोजां मोनोमोन आरोना बे दुगैनो दाना देरनानै बिराद अलसिया जाबाय दुगैनो आं देलाय होगोन ना लानो सनाखौ थाब थाबनो देलायखांबाय होनदो सना देलायखांबाय ना जोंहा देलायखांबाय दाथ' लिलिनो ना गन्थङावबो दोलादों खाफालावबो नै ओरैबो ओरैबो ओंखाम जानोसै 12:30 जाबाय बिब'खौबो लायनांगौ ओंखाम उखैबाय ओंखाम जानोसै आं नै खुरनानै लाबाय जोगोनार मटर पनिर मैथा सयाबिन फान्थाव बाथोन गोथाव जानोसै सनायानो जानोसै फार्स्टआवनो फान्थाव बाथोनजों जाग्रोगोन आङो ओंखाम गुदुं गुदुं फान्थाव बाथोन गोजां बोथोराव ओंख्रिखौनो नांलायलाया आरोना दुन्दिया मोनदेरनांगौमोन बिराद गोथावसिन जागौमोन न'नि फान्थाव सावनाय बुंनोनो नाङा गोथावानो माने मैथाजों पनिरजोंखौ साखिनायसै एबार लुबैनाङा दे सनाफोर जानोबा फै दे जों आलासि जानो संनानै जाहोगोन आं गोथाव गोथावनो गुदुंथार दासो मोनदोंना मैथाजों पनिरजों एबार जोगोनार सयाबिन बुटखौ जानानै खोन्थानोसै खबरसो जाबावनोसै आं जाग्रोनानै लानोसै ओंखामखौ नङाबा नोंसोरखौ भिडिअ खालाय खालाय जायोबा नोंसोर जानो लुबैगोन ओंखायनो आङो सिरि सिरि जाखोमागोरनानै लानोसै जाखांबाय गोदोनासे बिराद मोजां जाबाय आरोना आं ओरैबादि गोथाव मोनो दिनैनि ओंख्रिखौ गय जानोसै गय जागोनना लानि आङो र' फाथैयाबो गांसे नङाबा जाखाया आरोना आंनो सनाया गाबगासिनो उन्दुनो ओंखारबाय जाखांनानै बिराद स्राय उन्दुनानै थानोसो लुगैबाय आरोना अबाव उन्दुनो मोननो लायनांगौलाय सासेखौ जोलैखौ 12:30 जाबाय 1:55 आव गयो आरोना थांनांसिगौलाय दसे थानानै दसे सनाखौ फुथुनानै लानोसै आङो ओमफ्राय दोनलांसै लायनोसै भिडिअखौ बारा गोलाव खालायला आंबो दसे रेस्ट लानोसै दसे आरो आधा घन्टासो रेस्ट लानोसै आङो टाइम जाजासिम फिसाजोखौ लायनायनि थ' आंनि भिडिअखौ नायनानै दिनै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा अननानै कमेन्ट खालायहर शेयार खालायनानै हो लाइक हर सनायाबो उन्दुनो ओंखारबाय सिजायलायथारबाय टाटा होनदो दे बाय बाय होनदो दे थ' दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोबाव फिसाजो फैबाय दा रेस्टआनो गैला आरोना लायदो आरो फैफिनदो ओंखाम ओंख्रि जाहोदो थुखैदो टिउसनाव लांफिनदो लायफिनदो आरो रेस्ट गैला मोनासिम थ' दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय